खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 11 अक्ट'बर 2023 बारायजे बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गावथारदों सानै उदखारिखौ गावथारनानै जायगायावनो जिउ फोजोबदों। जम्मु एन्ड काश्मीरनि शपियानाव सानै उदखारिफोरा रौनिया हानजाजों गावथारजादों। गावथारजानाय सानै उदखारिफोरनि मुङा जाबाय मरिगाट मकबुल आरो जाजिम फारुक। गुजरातनि आराबालियाव गंसे ट्राकआव हरखाबै मोब्लिबनि तारा नांना होनायाव गिथाव बाथाव अर खामनायाव सानै बिसि फिसाय आरो बिसोरनि सासे 6 बोसोर बैसोनि फिसाजो गथ'आ अबथिरायै जिउ गोमानायजों लोगोसे ट्राक सिङाव थानाय गासै 150 बोरमाफोरा थैफानांगौ जादों। बिसोर बिसि फिसाय आरो फिसाजोजों लोगोसे ट्राकजों बोरमाखौ लाबोगासिनो दंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दाब दाब ओनसोलफोराव अंगनबादिनि मावसोमाफोरा गोख्रों सोमावसारबोगासिनो दङ आरो गावसोरनि मोनथायखौ दाबि खालामगासिनो दङ। थांनाय गोलाव बोसोर सिगांनिफ्रायनो अंगनबादिनि मावसोमाफोरा दाबि खालामगासिनो दङ, नाथाय बिथांमोननि दाबिखौ दासिमबो सोरखारा खोनासङाखै। खोनासंदों नाथाय मावनानै होआखै। बिथांमोना दाबि खालामदों जे 12,000 आरो 10,000 जानांगौ दान बान्थाया। जोंखौ सरकारि साख्रियाल हिसाबैबो माने मान होआ, बिसोरो स्वीकृति होआखै। बेखौबो जोङो दाबि खालामदों सरकारनि खाथियाव। दिनैनि आन्दलना बे धरना होनायाव जोंहा 6टा दाबि दङ। बे दाबिया जादों जोंनो माननि नङा मजुरि नांगौ आरो 2 नाम्बाराव जादों जोंनो कर्मी आरो सहायिकाफोरखौ माने सरकारि साख्रियाल हिसाबै स्वीकृति होनांगौ। 3 नाम्बाराव जादों बे मावबाय थानाय हेल्पारफोरा प्रमोशननि खेत्रआव मोनसे सिमा माबानानै होदों, बे सिमनाखौ माने उथायनानै लानांगौ। आरो 4 नाम्बाराव जादों मावबाय थानाय जोंनि कर्मीफोरनिफ्रायनि गेजेरनिफ्रायनो मुख्य सेबिका माने सुपारभाइजार प्रमोशन होनानैनि बेबस्था लानांगौ। आरो 6 नाम्बाराव जादों जेनाखि जोंहा रिटायार जादोंमोन बे बिथांमोना वार्कार बिथांमोना माखासेयाल' एककालीन हायजोखौ मोनदों, माखासे एककालीन हायजोखौ मोनाखै। बेखौ जोङो 20 अक्ट'बरनि भितरावनो होनांगौ होननानै सरकारनि खाथियाव दाबि खालामदों। जोंनि बे अंगनाबादी कर्मी सहायिकाफोरनि सायाव ओरैबायदि खामानि जाबसिननानै होबाय, बे खामानिखौ नायोब्ला जोंहा माननिया जोंनो थोआ, ओंखायनो जोङो मजुरि बिदों। मजुरिखौ होनो हायाब्ला जोङो सरकारनाव होनदों नोंसोर होनो हासान्दि जोंनो कर्मीफोरनो 12,000 आरो सहायिकाफोरनो 10,000 थाखा होनायनि बेबस्था खालामनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। खिन्थु सरकारा जोंनि दाबि एथ' गोबाव जों आन्दलन खालामबाय, दाबि खालामबाय, स्मारक पत्र होबाय, थेवबो जोंनि खोथाफोरखौ बिसोरो खोनासङा बा रायलायनायनि सावरायनायनिबो बेबस्था लाया। होनदोंमोन गेजेराव थांनाय बारनि इलेक्सनाव हय नोंसोरनो जों 1,000 करिखौ बारायनानै होसिगोन, खिन्थु दिनैसिमबो जेबो खामानियाव होआखै, जों नुनोनो मोनाखै। आरो नै बुंबावदों जे जों रायलायनोसै। थांनाय 19 तारिखआव सेप्तेम्बरनि 19 तारिखआव जोंखौ रायलायनो होननानै खावलायदों। जोंनि स्टेटनि लिडारफ्रा थांदोंमोन, नाथाय गोजौनि थाखोआव सरकारनि तरफनिफ्राय मा जादों खारखोमादोंसो। जोंजों सावरायाखैसैनो। होनबा जोङो दिनै आन्दलन खालायाबा धरना होआबा जोंहा मा लामा दङ? जों जे बाहाय दिनै ओंखारबोदों जोंखौ सोर बाध्य खालामदों? सरकारानो बाध्य खालामदों। जोङो सरकारखौ थगायसुला होनो, खोथा होनानैबो खोथाफोरखौ लाखिनो रोङाब्ला थगायसुला होनाबा मा होननांगौ? जोङो दिनै बहाय जिरायदों बर' बाजार प्रजेक्ट, सिडली प्रजेक्ट, जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट। जोंनि दाबिफोरखौ जुदि मानिनानै लायाब्ला बिनिफ्रायबो आरो जोङो गोख्रोंसिन आन्दलन खालामनायनि थाखाय हुंखार होयो बिजेपि सरकारखौ। बुङो जोङो बिनिफ्राय आरो गोख्रोंसिन आन्दलन खालामगोन आरो जोङो थाबथानायबो नङा। बे आन्दलना जोंना सोलिबाय थागोन। जोंनि आन्दलन जोंनि दाबिफोरखौ मानियागौ मानि जोंबो जिरायनाय नङा। जोंबो मेङाखै जों आन्दलन खालामबाय थागोन। जोंनि दाबिया पुरन जायागौ मानि जोंनि बिनायखौ जों मोनागौ मानि जोंबो आन्दलन खालामबाय थागोन। बिनिफ्राय आरो गोख्रोंसिन आन्दलन खालामलांबाय थागोन।
नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।